गाखोलायनामा एफा गोजौआव हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बारायावनो थाफिनलायबाय ओमफ्राय नै जों दाहाय थांगासिनो आरोना ओमफ्राय बहाय थांगोन भिडिअ फोजोबजासे नायब्लानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय बेहाय लामाया माबायदि नायब्लानो जाबाय आरोना आं थारमोन आरोना माने लामाखौहाय सोरबा सोरबा सिनायनोबो हानाय लामाखौ ओमफ्राय सोरबा सोरबा सिनायाबो जानो हानाय आरोना आंनिफ्राय नाय लामाया जि हिटनिखा खेंख्रा खेंख्रानो ओमफ्राय दा भिडिअखौ नायलांबाय थादों आरोना लोगोफोर फाइनालिनिफ्राय जों दाहाय आनैमोननि सक मोनफैबाय आरोना ओमफ्रायहाय माबा मोनसे लानि होननानै दा हाब्बाय आरोना ओमफ्राय इखिजाहाय नै लाहोलां आरोना ओमफ्राय आङो फार्स्टआवनो साखिबाय ओमफ्राय नै आनैनि फिसाजो आरोना ओमफ्राय आबै ओमफ्राय इखिजाहाय आं भिडिअ लागासिनो आरोना जाहोलां भिडिअ लाहोलां गाखोलायनामा एफा गोजौआव फाइनालिनिफ्राय दाहाय जोङो मामा लानाव थांगासिनो आरोना ओमफ्राय इसा मामाया माने लांफैखादोंमोन आरोना मामा माने आनैनि हौवाय आरोना ओमफ्राय फाइनालि जों दाहाय इसानिनाव मोनफैबाय नै इनिफ्राय दाहाय जोङो एसे ओरैनो बाजार फिसा खालामनानै लाखादोंमोन आरोना ओमफ्राय इखो दाहाय रोगाबाय बेनिफ्राय जेनथेन मोनफैबावबाय आरोना ओमफ्राय दाहाय मा खालामबाय थायो नायलांबाय थादों आरोना मोनफैनानैहाय जों माने मा खालामदों खालामखांनानै एबार देवानि माखा थांफैनानै दोनबाय बाजार खालामनायाव सम खालामनोसै बेखि दं आनै बेखि दं आनै बेखौ मा खोनायाखै आनै खेबसे एबारहाय मोनफैबाय जों इनिफ्राय बाजार किलायावहाय आरोना ओमफ्राय जि मानसिखा नै ओमफ्राय हुदा बर' आरोना ओमफ्राय बेलेग जायगायाव थाफैनाय बायदि मोना आरोना बर' गोजा नुनानै माने इन्टारेस्ट मोनो बर'फोर नुदों नालाय लाबाय खोमा
Kali जोंनि बाजार खालामनाया जाबाय ओमफ्राय आङो one time दिस बेटारि जाबाय ओमफ्राय फैनो दं नै गारियाव खावसे दोनहैबाय ओमफ्राय दिनै आंनि भिडिअ खालामनायाव फोजोबबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो ना